खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव हाग्रामा महिलारिनि जे देबोरगाव बियाब बे देबोरगाव बियाबाव खाम्फा बरगयारिनि आगान थारैनो बे समाव मख'नांगोन जे नोंथांमोना नुनो मोनदों जे खौरां बिजोंनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनदों बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बाथ्रा बुंथिदोंमोन खाम्फा बरगयारिखौ माब्लाबा सिआइडि माब्लाबा गावबुरा माब्लाबा बिथांमोनखौ डिपुटेसननि थाखाय दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारिखौ आरो बे बाथ्रा बुंबाय थानायावनो हाग्रामा महिलारिनि बियाब देबोरगावआव एन्ट्रि जादों खाम्फा बरगयारिया आरो खाम्फा बरगयारि बिथाङा एन्ट्रि खालामनाय गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो दनपुर गामिनि महनपुर भिसिडिसिनि सिङाव थानाय दनपुर गामि आरो साखाथिनि गंथाम गामि बे गंथाम गामि गासैबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों गंथाम गामिनि सुबुंफोरा गागि गागि दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय बिथां खाम्फा बरगयारिया एन्ट्रि खालामनाय लोगो लोगोनो गंथाम गामि बे गंथाम गामिया बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों खमैबो बे गंथाम गामिनि सा 50निबो गोजौआव बे समाव दैदेनगिरिफोरा गाहेला गाहेला दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों खाम्फा बरगयारिया बे समाव देबोरगाव बियाब हाग्रामा महिलारिया खुगाजों बाथ्रा बुंथिदों सिआइडि बुंदों माब्लाबा गावबुरा बुंदों माब्लाबा डिपुटेसननि थाखाय दैथायहरदों होननानै बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्रा बुंबाय थानायनि गेजेरावनो बे समाव खाम्फा बरगयारिया एन्ट्रि जादों देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिनि जे देबोरगाव बियाब बे देबोरगाव बियाबाव बिथाङा एन्ट्रि जानानै गंथाम गामिखौ गावनि आखायाव खालामना लादों थामहिनबा बे समाव इउपिपिएल राजखान्थिनि हान्जानि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ आस्था गैला थामहिनबा बे समाव बिथांमोनजों सिमां गैला रायजो राजाफोरा जायनि थाखायनो बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो बिटिआर ओनसोलनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा गामिनि गावबुराफोरा गोबां आफादफोर दङ जाय गामि ओनसोलनि बा समाजारि आफादफोर दङ गोबां आफादफोरानो बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फोथायला बे समाव फोथायनो थाखाय इउपिपिएल राजखान्थि हान्जा बे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मोजां खामानि मावनायखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बे समाव बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ मदद होजोब्बाय होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा हाग्रामा महिलारिनि बियाब बे हाग्रामा महिलारिनि बियाब देबोरगावआव एन्ट्रि जादों बिथां खाम्फा बरगयारिया आरो बिथाङा एन्ट्रि जानानैनो गंथाम गामिखौ गावनि आखायाव खालामदों थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बा हान्जानि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा महनपुर भिसिडिसिनि दनपुर ओनसोलनि जे गंथाम गामि बे गंथाम गामिखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खालामदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा नोंगौ दिनै मोनसे जगदान जानाय हाबाफारि बे जगदान जानाय हाबाफारियावनो गोबां दनपुर गामिजों लोगोसेनो गंथाम गामिनि सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथां खाम्फा बरगयारि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन आरो बिथांमोननि बाहागो लानायाव बे समाव गंथाम गामिनि सुबुंफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों औ नैबे धनपुर आरो इस्ट मालिगाव प्राइमारिनि सिङाव बिसमुरि खाथियाव आदिबासि आरो राभा गामि थांनाय एमपि इलेक्सनाव बिसोरो आंजोंनो खामानि मावदोंमोन दा बिसोरजों रायज्लायनानै गामि हलैनो मोनथाम गामिनि मानसिफ्रा दा इउपिपिएलआव जगदान जाबाय जोबोद मोजां मोनदों दिनै 50 जननि बारा गाहेला मानसिफ्रा जगदान जादों बिथांनि सायाव फोथायनाय गैला नामा सार दाथ' बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिपिएफनि प्रति आस्थाखौ गोमाबाय आरो बेखायनो
इउपिपिएलनि जि खामानि मावनो लानाय हाबाफारिफोर बेखौ मिन्थिनायनि उनावहाय नुनायनि उनावहाय दा दैदेनगिरिफोर गामिनि गाहेलाफोर समाजनि गाहेलाफोर आरो समाजनि गुबुन गुबुन बायदिसिना फसंथानफोर गैया होमबा बे फसंथानफोरनि दैदेनगिरिफ्रा गासिबो इउपिपिएल जगदान खालामनो थाखाय बयबो थाग थियारि खाजोब्बाय काउन्सिल बिसायख'थियाव जे हाग्रामा बिलारिया बे गावनि बिजाबखौ जेनगोन आरो रोखा नामा सार जेनगोन देरहागोनखौ आं दा बुङा रायजो राजाया बेखौ देखायगोन भटनि समावहाय